हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय। आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे बर'नि गोदान शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैदों। आं आसा खालामो नोंथांमोनहा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायलांगोन। सेथियाव दङ बिथां दैमु दि क्रिएशन चेनेलनिफ्राय। बिथांमोनहा खाफालमोनदा शर्ट फिल्मनि भिडिअ'खौ गावसिनि चेनेलाव आपल'ड खालामना होबाय। बिथांमोननि चेनेलखौ गोबाङानो मिथिखानाय आरो गोबाङानो मिथिया। बे चेनेलनि गेजेरजों बिथांमोनहा गोबां मोजां कमेडि शर्ट भिडिअ' लानानै फैयो। बिथांमोननि भिडिअ'फोरा बयनिबो गोसोखौ गोजोन होनो हानाय नायबाय थाथाव भिडिअ' लानानै फैयो। बेबायदिनो बिथांमोनहा बयनिबो गेजेराव बयजोंबो मोजां मोनजानाय मोजां भिडिअ' लानानै फैबाय थानो हाथों। बे चेनेलनि लिंकखौ आंनि चेनेलनि डिसक्रिपशनाव होनानै दोनदों। नोंथांमोना थांना नायनो हागोन, लोगोसे बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालाम। आंनि दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। नोंथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, लोगोसे खाथिनि बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो। आं नोंथांमोननि गेजेराव बेबायदिनो गोदान बर'नि शर्ट फिल्मनि आपडेट लानानै फैबाय थागोन।